हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सनाफोर नै आंहा दा ओंखाम ओंख्रि संनो नागिरलायबाय नै बहलजों अमा बेदर संसिगोन आङो नोंथांमोननो बेखौनो दिन्थिनोसैलाय आङो थुदो लोगोफोर नायलांबाय थादोलाय नै लोगोफोर बहल ओंख्रि संसै आरो नै बहल मैगंखौ आराम हानानै लाखाबाय सनाफोर नायलांबाय थादो नोंथांमोना संनाय खावनाय स्टार्ट खालामनोसै नै बहल ओंख्रि गोदै गोथाव संसै सनाफोर संनोसै आंहा नै थाव सेरबाय बहल ओंख्रिखौ नै संग्रोनोसै सङा मोना फिसाजोआ संनो बिलायबाय संसै अमा बेदर एवनोसै बहलजों नाथुर बानायनोसै ओमफ्राय अमा बेदर आलु बानायनोसै आरो अमा बेदरा गोरानसो आरो लोगोफोर मैया बायनानै फोराननाय मैया ना संखांनायनि उनावसो अमा बेदरखौ फानफैदों नालाय ओमफ्रायो ओंखायनो सङासै आरो दिनैसो संसै बहल संगासिनो बहलजों नाथुर गोरान संसै ओमफ्राय अमा बेदर आलु संसै आरो मैया जोंनि न' खाथियाव अमा बेदर फाननो हायि फानफैदों आरो ओमफ्राय बेखौ बायनानै फोराननानै दोनदों आरो जोंहा ना हमखादोंमोन नालाय फुख्रिनि ओमफ्राय ओंखायनो मैयाहाय जानाय जायासै आरो मोनायाव लोगोफोर नाथुर गोरान एसे होबाय आं दा नै नाथुर होबाय मोनजासे खोबनानै दोनसै लोगोफोर आङो अमा बेदर गोरानजों आलु संसै आरो नै आं अमा बेदरखौ नै रुखांनानै मैया हालदै सारनानै आराम फोरानदों आरो नै अरखियाव ओमफ्राय नै दा संनोसै आङो सनाफोर नै आराम सुनानै लाबाय आरो आं हालदै सारनानैसो फोरानदों आरो मोनायावसो फानफैनायमोन नालाय सानावबाथ' सान्दुंजोंनो फोराननो हागौमोन ओमफ्राय नै आं मोनायावनो अर सुनानै आराम फोरानदों आरो नै आं दा संनोसै बेखौ सनाफोर आङो दा नै आलुखौबो हानानै लाखाबाय नै अमा बेदरखौबो सुनानै लाखाबाय आरो संनोसै सनाफोर टेस्टि नै अमा बेदर गोरानफोर सेरसेमोन आरो नै केमेरायाव एसेल' नुयो दे बोरैबा भिडिअ'आव बेयाव सेरसे दं आरो आं दा संनोसै बहलखौथ' संखाबाय नै संगासिनो एसे बहला गोदौगासिनो आरो नै सनाफोर आलु अमा बेदरखौ एवबाय नै आलुजों अमा बेदर गोरान सनाफोर ओरैजाय बहल नाथुरा नै मोनहांहां जाबाय बियो जिरा गरम मस्ला ओमफ्राय नै जिरा पाउदार फोरानदों आरो दहायो सान्दुङाव ओमफ्राय सान्दुङाव फोराननाया मोजांसिन जायो नालाय देनो सोलाबाखै नै गाबोनसो देनोसै जिरा फिसा दिनै बे गरम मस्ला स' देनानै लानोसै आरो मेचिनाव आराम फोराननानै लाखाबाय गाबोन दसे सान्दुङाव होस्रोनानैसो फोरानसै संनाय जाबाय अमा बेदरजों आलुआ अमा बेदर गोरानजों आलु ओंख्रिया दै होनोसै दोनसै सनाफोर लोगोफोर सामब्राम गुफुर ओमफ्राय जिरा पाउडार सामब्राम गुफुरखौ हरखांबाय आङो ओमफ्राय जिरा पाउडार गरम मस्लाखौ होनोसै मोनबायानो लोगोफोर बहला
सनाफोर खोबहाबनानै दोनसै मस्ला होनायखाय मोनबाय ओमफ्राय नै दासो गोदौगासिनो नै अमा बेदरा नै सनाफोर आलुजों अमा बेदर संगासिनो आंहा दिनैहाय आलु अमा बेदर जानोसै आलुजों अमा बेदर गोरान आरो सनाफोर नै गोथाव संबाय आङो सनाफोरनो आलु अमा बेदर गोरान ओरैबायदि टेस्टि मोदोमबाय संनायावनो सनाफोर जि गोथाव संबाय आंहा सनाफोर आलु अमा बेदर गोरान नै अमा बेदर गोरान सनाफोर सनाफोर आङो आलु अमा बेदर गोरानाव नै मस्ला मस्लि होनोसै जाबाय आरो सनाफोर नै सामब्राम गुफुर देनाय ओमफ्राय जिरा पाउडार होनोसै आरो बेखौ दैखौ फ्रोम रानहोजोबगोन आङो र' सनाफोर मस्ला मस्लि ओमफ्राय आङो गरम मस्ला जिरा पाउडार सामब्राम गुफुर मोननो लागानि होबाय आरो सनाफोर दसे खोबहाबनानै दोनसै सनाफोर मोनबाय आंना आलु अमा बेदराबो गासिबो मोनजोब्बाय आरो आलुजों अमा बहल नाथुराबो सनाफोर गासिबो मोनजोब्बाय आरो दसे थानानै जानोसै आब'नि संनाय खावनाया बेखिनियानोमोन आरो नै मोनखांबाय दसे थानानै जानोसै नै सनाफोर आं संनाय नै आलु अमा बेदरखौ जानायनोसै आङो बेसेबां टेस्टि जादों नै गोथाव मोनबाय टेस्टि ओरैबायदि बरिया गोथाव जादों नै लोगोफोर जोंहा ओंखाम खुरबाय नै ओंखाम जानोसै आलु अमा बेदर नै बहल नाथुर जानोसै लोगोफोर नै सनाफोर जानोसैलाय आंहा नै आलु अमा बेदर ओमफ्राय बहल नाथुर नै नाथुर गोरलै नाथुर जुनाय ओमफ्राय नै अमा बेदर ओंखाम जानोसै